हेल' लोगोफोर नै न' खाथिनि सालबारि हाग्रा बारियाव बन नागिरलाबायनो नागिरदां। गोजां बोथोर सफैहांबायना, गोजां बोथोराव अर सायनो बन नायलाबायनो नागिरदां। दा बुथुमनानै दोनखानोसै, बुथुमनानै दा नायनोसै जेब्ला टाइम मोनो अब्ला बुथुमनानै रोगाना दोनसै आरोना। दिनैनि भिडिअ'आ एकदमबारे नाराय जराय लिलि लाला जागोन आरोना लोगोफोर। बे साल बागानजों आरोना लोगोफोर। हाग्रा बारि साल बागानाव एसे बेरायलाबायबाय आरोना, मालायनिसो खिन्थु आंनि नङा। बन साल गोरान बायलाबायनानै सिरिनाय थालाबायो आरोना, दङ नै मोनफा मोननै बना। बेखौ नागिरलाबायनानै टाइम मोनबा बुथुमसै आरो। लांदां हाग्राखौ एवजोबखाबाय नै दाखालि सालबारि मालिकआ। फुरा ब्ला ब्ला जाजोब्बाय नै, हाग्रायानो गैखाला। गोसोबा जिरायनानै थाफैनो हाबाय आरामनो। एसिनि बै गाहायाव हालदै दङ, हालदै बागान, था बागान। गुवारथार। दङ मोनफा मोननै बना। बेलाय बेफोरबो दंलाबायो नै बना बाहायबो, मुरा मुरि माबा माबि दंलाबायथारो। बेलाय बेयाव दङ दालाय बायलाबायनाय। सालाबो गिदिर गिदिर जाथारबायलै मालाय। खरल फथिसो मालाय सालजों। गुवार मालाय ओरै गिदिर गिदिर हमस'नो हायो बै साइडआव, बैथिंजाय। गोलाव गोलावखा नै नाय, फुरा एकदमबारे लाम्बा सुरा लाम्बा सुरा। फिसाबाबो फुरा माने सिरि दंजोबो आरोना। ओइथिंजाय ओरै एकदमबारे बेसेबांबा गिदिर दं आरोना। आं देखायहैनो नोंथांमोननो, नायलांबानो जाबाय नै। बिराद गिदिर दं आरोना, सबसे देरसिन। सिमा साइडआव हाग्रा दङ एसे। मैखुनबो मोनजायोमोन आगोलाव बेहाय सेर सेराव। बिथिंसो खोमसि जायगाया, गिलु बालु गिदिर। बनाबो नै दालाय गोरान सिरिनाय दङ नै गाहायाव। बाब गिलु बालु हां हांखा नै। आकास फाथाल गोलाव। आयौ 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 आयौ, मबाइलाव फिसा नुयो ओमफ्राय थैखागोन गिलु बालु गिदिर। आयौ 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 बिफाङा मथा मथि बिराद गिदिरलै। आग्लाबारि गिदिर नै, हमस'नो हाखाया, आदाबो जाया हमस'नो। ओरै दुब्लि बारि मोनहैबाय हरै ओंखारलांबाथाय। बेमा सोंलाबायनासो दंजोबो माथो। बना मोनगोन दंनाया दं, मेरला दंलाबायो। सालबारि मालिकआथ' नांखायानो, बुथुमजोबनांगौ दालाय बन
दालाय गोरान बायला बायलि बेसेबांबा गोलाव गोलाव गोजौ गोजौखा फाग्लासो जागोनलै नायदो नै हानिफ्राय इसिबां रोमै रोमै गिलु बालु गोलाव बा बना दङ गावनो आन्था गोजां बोथोरनि थाखाय थाम्फै दंलै बिरादनो बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन लोगोफोर नाराय जुलाय लिला खालामनाय जाबाय ओरैनो टाइम पास नालाय बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय